हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। दिनैनि भिडिअआनो जागोन जाहैबाय नैबे साननैसोआवहाय खालि मानसि बुथारजानाय, सुसाइड जानाय, गावखौ फोजोबना लानाय भिडिअ आरो फट' आरो रेलाव नुगासिनो दङ। बैनि थाखाय आङो फंनैसो खोथा सांग्रांथि होनो सानो। मानोना बेफोरबायदि सानालासेनो गाव गावनि जिउखौ फोजोबना लानाया मोजां नङा। नोंथांमोननि बिमा बिफाया गाव गावनि फिसाखौ आसा खालामनानै गोबां सिमां दोननानैसो नोंसोरखौ फेदेरो फोलावो। बेनिखायनो बिमा बिफानि सिमांखौ आद्रा दाखालाम। आङो बेखौ आंनि गोसोनिफ्राय नोंथांमोनखौ बुङो आरो खावलायो। नोंथांमोना अननानै गाव गावखौ बेफोरबायदि जिउ फोजोबनानै लानो नाङा। आङो बेखौहाय नोंथांनिसिम खावलायो। माबा मोनसे नांज्लायनाय, सोरजोंबा बोराबलायनाय, बैफोरबायदि बोराबलायब्लानो दि थैनायखौ खुगायाव लाबोनांगौ नैबे नङा। थैनायखौ खुगायाव लाबोग्रा मानसिया बियो सानसेब्लाबो थैखागोन। बेनिखायनो नोंथांमोना थैनाय सोदोबखौ खुगायाव लाबोयैयानो मोजां आंनि थाखायब्ला। दा ओमफ्राय ओरै नै सांगि ब्लगखौथ' रावबो सिनाय गैखाया। बिथाङाबो दा जोंनि मिथिनायावहाय बुथारजादों होननानैसो जोङो मिथिनो मोन्दों। बिथाङाबो ओरैबायदि सास्थि बुथारजाबाय। बिथांजोआ जोंनि बर' इउटुबारफोरनि साबसिन लोगो होननानैहाय बुंजायोमोन। जोंनि बर' इउटुबारफोरनि सांगि ब्लगखौ आङो दिनैसिम खाथियाव लोगो मोनाखै। आङो बिनि भिडिअ नुयो, नाथाय जोंनि एरियायाव थाङो बेल'। थेवबो होनब्लाबो आंनि गोसोआ सुखुवाखै, गाबखांनाय फैदों बिरादनो। मानो बेफोरबायदि खालामजाखो? बियो सोर? बेखौ सोर बेबायदि खालामदों? बेखौ फासि होफिननांगौ। नै बेफोरबायदि दाबि दिखांनाया आंनि गोसोआवहाय फैदों। दासिमबो आं गोथाङै दं मोनबाय थायो बे सांगि ब्लगखौबो। बेफोरबायदि गावनि जिउखौ आद्रि खालामनानै लानो नाङा। एसे एनै राग जोंलायनाय, नांज्लायनाय, बोराबलायनायावनो नांज्लायनाय बोराबलायनाया जों मानसि हिसाबैहाय बयनावबो थाखायो, बयनिबो न'खराव थाखायो। बेनिखायनो गाव गावनि गोसोखौ हमथाना लानाया मोजां। गोसो हमथानो हाग्रायासो संसाराव जुजिनो हायो। संसारा जोंनि थाखाय सुगोनांखा, सुगोनांखा। जोङो मानसि हिसाबै जोङो अनेकथा प्रब्लेमखौ, अनेकथा दुखु दाहाखौ जोङो सैनो गोनां जायो। बेनिखायनो बै दुखु दाहाफोरखौहाय बेफोरो बिदिनोसै, जों मानसि हारिनाव थाङो फैयो साननानैहाय गाव गावनि गोसोखौ फ्रि खालामनानै लानो हानायानो नोंनि थाखायबो मोजां, आंनि थाखायबो मोजां। आं बेखौनो सानो। आरो लोगोसे आङो फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौहाय खावलायो, नोंथांमोना गाव गावनि जिउखौ बेफोरबायदि आद्रि खालामनानै लानो नाङा। माने बेवहाय नोंनि नोमा नोम्फा, आंनि बिमा बिफा, बिसोरहा गोबां सिमां लानानैसो जोंखौ उन्दैनिफ्रायनो खांदों, फेदेरदों, बाबोदों, मोस्रोम जोसि जोंखौ जोथोन खालामबोदों उन्दै समावहाय। नैबेफोरखौ नोङो साननो रोंनांगोन। नोङो गावनि जिउखौ फोजोबनायनि सिगां बे बिमा बिफानि खस्थ' खांनायखौ नोङो बुजिनो रोंनांगोन। आं बैखौनो नोंथांमोनखौ खावलायनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। आं गोलाव बाथ्रा बुंनो थांला, आं हाला, गोसोआ बोरैबा मोनगासिनो दं आंहा। आङो नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला शेयार खालामनो दाबाव। आरो नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लास्ट टाइम आं खनसे बुंबावो, रावबो गाव गावनि जिउखौ बेफोरबायदि फोजोबनानै दाला। आं गोसो गोरबोजों खावलायदों नोंथांमोनखौहाय। बेखिनियावनो आङो भिडिअखौ फोजोबबाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। जय बर' हारिनि